गिबियावनो बयखौबो बरायबाय। जों मिथिगौ गेमस्रि दैमारिया सासे बर'नि फावखुंगुरि। बिथांखौ खोब बयबो सिनायो आरो बयबो मिथिगौसै। बिथाङा बर' सावथुनावल' फाव खालामाखै, बर' सावथुननि अनगायैबो बिथाङा माखासे सिंगोल भिडिअ एलबाम बेफ्रावबो बियो फाव खालामदों। खोब मोजाङै बिथाङा मोसानो रोंगौ आरो बिथांनि माखासे एक्टिं, माखासे फाव बेफोरो खोब एट्राक्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिफ्राय बिथाङा सासे इउटुबार, बे सासे इउटुबारबो, बेहा मोनसे इउटुब चेनेल दङ, गेमस्रि दैमारी होननाय मोनसे अफिसियेल इउटुब चेनेल दङ। बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथाङा गावनि माखासे पार्सनेल बाथ्रा आरो माखासे मिथिंगानि समायना समायना सावगारि, गावनि बेरायनाय बेफोरनि बिथाङा ब्लग्स बानायो आरो बिनि गेजेरजों बिथाङा माखासे गोनांथार बाथ्रा बा मिथिनांगौ बाथ्रा एबा माखासे साननो गोनां बाथ्राखौ बिथाङा बिनि गेजेरजों शेयार खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। बावैसो सिगां मोनसे जेडि प्रडाक्शन होननाय इउटुब चेनेलनिफ्राय आङो मोनसे भिडिअ गोदान मोनदों। बे भिडिअ गोदाना जादों आजलि सिख्ला। बे आजलि सिख्लाखौ खोब मोजाङै बिथाङा एक्टिं खालामदों। बियो गेमस्रि दैमारिनि भिडिअ। बे भिडिअ एलबामाव खोब बिथाङा मोजाङै फाव खालामदों आरो बे भिडिअ एलबामा दसेनि गेजेरावनो बा 6 घन्टाल' जादों। बे 6 घन्टानि गेजेराव बियो खोब बुरजा भिउ मोननायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना बे भिडिअ एलबामखौ नाय, आजलि सिख्ला होननानै नोंथांमोना सार्चल' खालाम, अब्लानो नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन। बियो खोब मोजां रमान्टिक बे भिडिअ। बियो रमान्टिकब्लाबो बेयो सेंग्रा सिख्लानि बेवहाय रमान्स गैया। बेयाव माखासे मिथिंगानि रमान्स बा मिथिंगाखौ मोजां मोननाय बा गावनि हारिनि हारिमु आसार खान्थि माखासे मावनाय दांनाय बेफोरखौ मोजां मोननाय सावगारिखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ नाय। भिडिअआ जोबोद मोजां जादों। बेवहाय दिन्थिनाय माखासे सावगारि, माखासे सिनफोरा खोब जोबोद मोजां जादों। बेवहाय बर'नि माखासे सावगारि, जेरै बर' गामिनि सिख्लाफोरनि सावगारि, बिसोरनि आखा फाखाथि, बिसोरनि रोंगौथि आरो बिसोरनि गोसो गुदुं सावगारिखौ जों बेवहाय नुनो मोनदों। जेरै जों नुनो मोनदों बेवहाय माखासे दैज्लांनि सावगारि, दैज्लांनि माखासे बर' गामिनि सावगारि बेवहाय बेरखांदों। जेरै बर' गामिनि सिख्लाफ्रा माइ गायो, खोथिया फुयो, बेनिफ्राय सि दानाय, लोगोफोरजों ज' माइ गायनाय आरो माइ गायखांनानै दिनै खाजि जालायनाय, बेनिफ्राय खान्थाल गोथां दानखावनानै जानाय, बेफोर सावगारिखौ खोब मोजाङै बेरखांनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिफ्राय आं बेखौ बुंनो सानोदि बेबायदि भिडिअखौ आं खोब जोबोद मोजां मोनो आरो बेबायदि भिडिअखौ जोङो हानायमानि साबसिननिफ्राय साबसिन दिहुनलांबाय थायोबा खोब मोजां। आरो बेफोर मोनफा मोनफा इन्सपिरेसनेल, बेफोर मोनफा मोनफा गामिनि सावगारिखौ जोङो गुबुननो बा गुबुन हारिफोरनो, गुबुन हादोराव जोङो खोब मोजाङै जोङो दिन्थिनो हायो। दाथ' जोङो नुनो मोनो बेफोरबायदि भिडिअखौ जोङो दा इउटुबाव होबाय आरो बे इउटुबाव होनायखौ दिनै गुबुन हारिफ्रा खोब मोजाङै नायो, गुबुन हारिनि मानसिफ्रा खोब मोजाङै खोनासङो, जोङो बेखौ नुनो मोनो। बेखायनो जों गोग्गानानैबो लानो हायो, जों खोब बेबायदि भिडिअ बानायनो हानाया जोंनि थाखाय खोब मोजां। आरो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थायोब्ला जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि माखासे आसार खान्थि, जोंनि सोलिनाय समाजारि सावगारि बेफोरो खोब मोजाङै नुजासारगोन आरो बेफोरो खोब गुबुननि हारिनि गेजेराव बेफोर खोब समायनायै नुजानायजों लोगोसे अनसायनायखौबो जोङो मोननो हागोन होननानै आसा खालामनो हायो। ओमफ्राय आं बुंनो सानो बे मेथाइखौ नितामनि बर'आ रोजाबदों। बिथाङा जोबोद मोजां मेथाइ रोजाबो। आथिखालाव बिथाङा जाखांफुनाय सासे लाइमोन देंखोगिरि। बिथाङा गोबां मेथाइबो रोजाबबाय। बेनिफ्राय बिथांनि मेथाइफ्रा माखासे खोब मोजाङै मोसाथाव, बेनिफ्राय रंजाथाव बिथांनि मेथाइखौ जोङो नुनो मोनो। बिथाङा खोब गोबां गुबुन रोखोमनि मेथाइ रोजाबबाय। जेरै धोरोमनि बागै बिथाङा मेथाइ रोजाबदों, गस्पेल रोजाबदों, गुबुन गुबुन धोरोमनि, बाथौ धोरोमनि, ब्रह्म धोरोमनि बेफोर मेथाइखौ बिथाङा रोजाबदों। बेनि अनगायै बिथाङा माखासे हारि फोजाखांनाय, हारि सिबिनाय बेफोर मेथाइखौ बिथाङा रोजाबदों। बेनिफ्राय रमान्टिक, बेनिफ्राय माखासे बैसागु मेथाइयाथ' खोब जंखायलायनाय जायो। बेफोर जंखायलायनाय मेथाइखौ बिथाङा रोजाबनायखौ मोनदों। बिथाङा खोब आखा फाखा, जोङो बेखौ बाख्नायनांगोन। बिनिफ्राय जों आसा खालामो बिथाङा बेबायदिनो रोजाबलांबाय थागोन। बिनिफ्राय जों बे भिडिअखौ बानायनायाव माखासे खामानि मावग्राफोर, बिथांनो खोब साबायखर। बेनिफ्राय बे लिरिक्स, मेथाइनि लिरिक्सखौ लिरदों मलेन
नार्जारी बिथाङाबो खोब मोजाङै मेथाइ लिरनो रोंगौ, बिथांनो साबायखर। बेनिफ्राय जों मोननो हायो माखासे बेफोरबायदि भिडिअ बानायनायाव हेफाजाब होग्रा बा थुलुंगा होग्रा मानसिफोर थायो, बिथांमोनखौबो जोङो साबायखर होनांगोन आरो बिथांमोननि कन्ट्रिबिउसन, बिथांमोननि बिहोमाखौ जोङो जेब्लाबो एस्टाब्लिश खालामनो बा रिकगनाइज खालामनो जोङो नाजानाया गाहाम।